Sing sing akani payel oh la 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 哎呦我的妈 Sing sing akani payel oh la la तो गाइस मेरे को लड़की मत देखना लड़का है मैं लड़का है नोड़े आं खारफानाय आंजों खिथु खिथु नोजोर लाहो आंखौ मोनथिबाय आंखौ हिनजाव नङा आं हिनजाव no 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 जाम्बाफोर एडभान्स बैसागुनि थाखायसो आं दख'ना गानदों जाम्बाफोर ब्लाउस गानदों आंखौ हिनजाव दासोंसो हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय गावदांदां नायना बैसागुनि नै जोंहा रेडिखा हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू माय डावर यूट्यूब चैनल आप सबको डावर यूट्यूब में स्वागत है आज लड़की के कपड़े पहन रहे मैं और इधर है मेरा मेकअप मैन थोड़ा सामान हेयर है तो गाइस कैसा देख रहे हैं थोड़ा कमेंट बॉक्स में कमेंट करके बताना जरूर तो दिनैहाय लोगोफोर जोंहा थांगोन मोनसे फट' शुट लानो थाखाय हाइवेआव ओमफ्राय स' दिनै माबायदि नुदों आं फट' एबारलाय सोर खारफायो हौवाया खारफायनाय थांदों नोंसोरखौ गामिनि हौवा नालाय आं टाउनाव थानानै दख'ना गानदों नोंसोर मा सानदों नुगोनदा र'नो साला थ' ओमफ्राय जोंहा नै फोथा लागायबाय एबार सोर हौवाफोर खारफायो बे टेनसन नुखाबायहाय 哎呦我的妈 ज' लोगोफोर नायलांबाय था बिदिबा जोङो फट'नि थाखाय मोनसे फट'नि थाखाय जोङो दख'ना गानबाय ओमफ्रायथ' नायबाय थाबानो जाबाय आरो गामसा गाननानै फट' खेबनो थांबाय गामसा बारा मोजां नुवाखै एबार सोर खारफायो बे साला दतमानि हिनजाव नायगोन दा दारि दंबावसोहाय So guys, जोङो दायो ओमफ्राय एलबाम मोनसेनि थाखाय जोङो शुटिं माने टाइम जागासिनो जोंहा गाननायनि जोंहा माबा दङ नेपालि हिनजाव बेनो गानहोजोबो साफा मथु नायलाय मेकआप नायगासिनो स' दायो ओमफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना माबायदि नुदों एडभान्स हेपि बैसागुनि थाखाय जों रेडिखा थ' गाइस ओमफ्राय जोङो नै पाउडार फुनगासिनो मेकआप लागासिनो माबानोसै नैबे जाबाय इमाव होननोसै आङो हिनजावजों मेकआप लाजानो मोननाय जाबाय खोथा फुनसै गाज्रि जायगाया माबा खाजु फुन मेकआपा लाजोबखांबाय नै ओमफ्राय नैबे खावलायाव मेकआपनि एसे गोजा गोजा फुनदोंमोन नामाथाय 哎呦我的妈 आं खरै जाखो दा आसोलाव फुनदों जों खागोन फार्स्ट जायाखै सारिथा बेसेबांथाय ओमफ्राय आसान गानखाबाय बुरि जाखाबाय आंखौ नायगोन दा सोर हौवा खारफायो दतमानिया ना मा होनो नोंथांनि खालि गोदोर गैया yes मेकआप मेना स' जोंना बेनो आंखौ मेकआप खालामनानै थंब्रै जाबाय दे आङो दे एडभान्स जाम्बाफोर हिनजाव नङा नोंसोरना खारफादोलाय हरस होनायखौनो जाबाय दा मोननै मोननै जायो ओमफ्राय मोखांखौ लाफैगोन आं ओरै खामायनांगोन थ' गाइस देलायबाय नै आसान गानबाय मोनसे स्ल' ओमफ्राय मोन नायदो देलायग्राया बोरै ओमफ्राय नैबेना गोजान नुग्राया गोरा सोराव थ' फ्रेन्ड्स दिनैहाय माने हिनजावनि ड्रेस गानबाय नै जोंना हिनजावनि ड्रेसआ बेनो गानहोदों स' ओमफ्राय आंखौ दा मारै नुदों कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय हिनजाव स्टिल बाय स्टिलखौहाय थ' गाइस बे हेपि बैसागु एडभान्स नोंथांमोननिसिम खनसे गोजोनथाव खौरां थानाय जाहैबाय एडभान्स हेपि बैसागु गाइस ओमफ्राय आङो फोथा थोथा थुजोबखाबाय ओमफ्राय स' अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ आंनाव मोनसे फट'ल' लानायनि थाखाय बेखौ बानायदों आसान थासान गानबाय जोमग्रा लाबाय हिनजाव बायदिसो नुदों जानो हागौहाय कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय no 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 भिडिअ'आनो जायाखै माथो
हिनजाव बायदिसो नुबाय आंखौ माथोलाय बेनिखायनो आंसो साबसिन जाबावबाय ना बोरैबा थाबायसो मोजाङै देलायग्रिखौ नायदो जोंना नोंथाङा मा बुंनो सानो दिनैहाय माने आङो फट'नि थाखायल' लादों जोंहा बाइकआव दङ फट' खेबनानै होग्रा देलायहोग्रा ओमफ्राय दाखाफाखा दे आं हौवासो दतमा बाजारनिया दाखाफाखा आंखौ हिन्जाव बायदि नुबायसो दे जाबाय दे फट' साफायगोन एसे लोगोफोर लड़की का वो कपड़ा पहन रहे हैं देख के थोड़ा कमेंट बॉक्स में कमेंट करके बताना कैसा लग रहा है मैं कैसा है जैसा लड़की जैसा ऐसा लगाना नहीं लगा तो गाइस बता देना लेकिन मैं लड़का है लड़की नहीं है मेरा पीछे पीछे मत देखना ठीक है तो मेरा ये है पूरा मैडम है देखा क्या लगाएगा बर'नि ट्रेडिशनेलनि ड्रेस गानबाय आङो दिनैहाय हौवायानो माबायदि नुदों हिन्जावफोर बायदि नुबायना स' गाइस बोरै नुदों नोंथांमोनाहाय दरा थांबानो जायो थरा बुंजोला थारगोनलै थ' गाइस दिनैनि गोदान भिडिअ'आ जाहैबाय ओंखारगासिनो जोंहा ओमफ्राय नायलांबाय थाबानो जायो ट्रेडिशनेलनि दख'ना गानबाय आं जोंहा बाजै रानिनिखौ भिडिअ बानायनो थाखाय नुबाय दे साहाब लाबाय थोमाबाय नैबेनो जोंहा लोंहोगोन नों बानायग्रा जादों भिडिअ'खौ मोजां बानाय दे आं ओरै खानाय तो गाइस दिनै माने रिल्स बानायगासिनो जोंहा ओमफ्राय रिल्सजों लोगोसे थ'रा मोनसे कमेडि भिडिअ जागोन आरो कमेडि नङा मिउजिकआव सोदेरगोन थ' माबायदि नुदों लोगोफोर हिन्जाव नङा दे आं खारफानो आंजों खिथु खिथु नोजोर जाहो आंखौ मोनथिबाय आंखौ हिन्जाव नङा आं हिन्जाव एडभान्स बैसागुनि थाखायसो आं दख'ना गानदों जाम्बाखौ ब्लाउस गानदों आंखौ हिन्जाव दासानदोंसै तो गाइस सो या मेरा शूट और फट'गाबो जाबाय तो जोंहा एबार मोखां गन्थं सुनानै नायनोसै भिडिअ'खौ माबायदि फैयो कमेन्टआ माबायदि हरबानो जाबाय ओमफ्राय खिन्थु आंखौ हिन्जाव दासान्दि आंनि खिथु खिथु दाखाथाव बैसागुआव आं एडभान्स बैसागुनि थाखायसो आइलेना फुनदों फोथाबायदि लादों बेहायनो ओरै हिन्जावफोरनि बायदि गोजा फुनदों ओरै लिपस्टिक फुनदों बेयाव लादों खानाया ओरै हिन्जावफोरनि लादों जेरै थाबाय तो गाइस मेरे को लड़की मत पूछना और मेरे को परेशान मत करना मैं लड़का ही है और लड़की का कपड़ा पहन रहे हैं कैसा लग रहा है कमेंट बॉक्स में करके बताना हेलो एवरीवन जोङो एबार एडिट खालामनो नाजागासिनोसै जोंहा नै ट्रिबो लालायलायदों कामिन्सन थाबैनो फैगोन ना गोख्रैनो फैगोन या माने जल्दी आएगा वीडियो ठीक है गाइस टाटा बाय बाय गुड नाइट